आ, खुलुमबाय गिबियावनो आङो रौता बियाबनि जानानै रौता ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासिबाय। रौता ओनसोलनि गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोना दिनै सोलायनायखौ नागिरनानै UPPLनि जोंनि देरहासारनाय आरो बे एबारै UPPLनि सरकार फैनायाव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनायनि थाखाय हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर जासिदों। नैथियाव आङो जोंनि UPPLनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बिथांनि दैदेननायाव दिनै गोदान मोनसे सरकार फैबाय आरो बे सरकारखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव गोबां मोनसे थांखिजों माखासे हाबाफारि रनसायदों। बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आङो आसा खालामो जोंनि नैबे BTRनि सरकाराव जोंजों लोगोसे अपोजिशनाव थानाय गोबां बिजाथि बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ हेफाजाब मदद होयो आं बेखौ गुरै खावलायदों। आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। आरो आङो बिखेखै जोंनि रौता ओनसोलाव थानाय गोबां गोग्लैसोनानै थानाय खामानि दामानि लामा सामा दालां दै खुरखानाय आरो जोंनि बेकार जेंना जोंनि सोलोंथाइनि बेबस्था बेफोरखौ जोङो थिग खालामनो थाखाय गासैबो हाबाफारि रनसायदों। बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि BTR ओनसोलाव जेसांखिनि सोलोंथाइनि इन्सटिटिउसनफोर फैदों बे सोलोंथाइनि इन्सटिटिउसनफोरखौ जोङो गायसननायनि मोनसे थागथियारि खालामदों। जेसांखिनि BTRआव जोंहा दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनायनि जोङो मोनफा मोनफा हाबाफारि लादों। दा बेखायनो जोङो सानदों BTRखौ जोङो जोंनि नर्थ इस्टआवनो BTR ओनसोलखौ मोनसे मडेल हिसाबै BTR ओनसोलखौ मोनसे जों नर्थ इस्टनि मोनसे मख'जाथाव मोनसे जायगा हिसाबै जों गायसननो हाबाफारि लादों। बेखायनो आं सानो रायजो राजाफ्रा जोंजों हेफाजाब होगोन। फैबाय थानाय समाव UPPLनोनो बा UPPLजोंनो थाबाय थागोन आंहा बे मोनसे बिसास दं। जोंनि बेकार जेंनाफोरखौ फोसाबनो थाखाय जोङो गिबियावनो जोंनि ओनसोलाव स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि मोनसे हाबाफारि लादों। आखाइनि हाबा जाय आखाइनि हाबानि गेजेरजों जोंनि बेकार जेंनाफोर बे जेंनाफोरखौ जोङो मोनफा मोनफा फोजोबस्रांनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेनि बादैबो जोङो जोंनि BTR ओनसोलाव 100 खान गोदान मोनसे स्कुल खुलिगोन होननानै जोङो इलेक्सननि सिगाङाव मोनसे खोथा होबोदोंमोन। बे स्कुलफोरनि गेजेरजों जोङो जायफोरा बेकार बिथांमोनखौ जोङो बाहाय आखाइनि हाबा फोरोंगोन। आखाइनि हाबा फोरोंनायनि उनाव जोङो बिथांमोननो खामानि होगोन। आरो जों सानदों नै जोंहा जोंनि ओनसोलाव बोसोराव जोङो 1 लाख बेकार जेंना जायफोरा सेंग्रा सिख्लाफोर दङ बेखौ जोङो फोजोबस्रांनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बिनि बादैबो जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि सेंग्राफोर दङ बेकार बिथांमोनखौ जोङो डिफेन्स लाइनावहा रिक्रुटमेन्ट होनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। आरो बेखौ जोङो भारतनि हम मिनिस्टार बिथां अमित शाहजोंबो अलरेडि रायज्लायबाय। बिथाङा जोंनो खोथा होदों। गतिके फैबाय थानाय समाव जोङो जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्राफोर जायफोरा बेकार बिथांमोनखौ फारि फारि जोङो जों फोजोबनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। थांनाय 17 बोसोरावहा गोबां कारापसननि मोनसे बदनाम BPF हान्जाया मोनबोबाय आरो खालामदों बेखौ जों नुदों। आरो बे कारापसननि थाखायनो दिनै गोदान सरकार फैदों। बेखौ जोङो फोजोबनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों। बेनि 1 नाम्बार खामानिया जाबाय जोङो जोंनि हाबाफारिफोरखौ खामानि दामानिफोरखौ अफिसनि खामानिफोरखौ जों अनलाइन सिस्टेम बानायगोन। जेब्ला जोङो सिस्टेम बानायगोन इन्टारनेट सिस्टेम बानायगोन अनलाइन सिस्टेम बानायगोन अब्ला जोङो थारैनो बै कारापसननि जिथु हाबाफारि बेखौ जोङो 100आव 100% हायाब्लाबो साम एक्सटेन्ट जोङो 60-70% जोङो फोजोबनो हागोन जोंहा मोनसे बिसास दङ। बेखायनो जोङो सानदों जे न'खरनि बिगोमाया जेब्ला थिग थागोन अब्ला गासैबो थिग जागोन। जेब्ला गंसे गारिनि इन्जिना थिग जागोन अब्ला बे गारिया थिगै खारगोन। बेखायनो जों सानो जे बिगोमाया जेब्ला थिग जागोन कारापसनाबो गासैबो जोबलांगोन जोंहा मोनसे बिसास दङ। रौता समस्थियावथ' मोनसेल' नङा गोबां खामानियाव हाबाफारिफोरा गोग्लैसोनानै दङ। थांनाय 17 बोसोरावहा मोनसेबो खामानि जायाखै। जादोंब्ला थाखा फैसा जानाय कारापसन खालामनाय बेल' जादों। जोंनि ओनसोला रौता ओनसोला
बा रौता समस्तिया मोनथाम दैमा दङ बे मोनथाम दैमाया सम सम जोंखौ दिगदार होबाय थायो खुरखाबाय थायो बे मोनसे एक नाम्बार जेंना लामा सामानि जेंना जोंहा लामा सामाफोरा बिराद गोग्लैसोनानै दङ लामा सामाफोरा डेभेलप जायाखै बे जागोन आरो बिनि उनाव जोंहा सोलोंथाइफोरनि जेंना दङ जोंनाव सोलोंथाइ जाफोर स्कुल कलेज दङ बेफोरखौ जोङो थिग खालामनायनि मोनसे हाबाफारि रनसायदों बिनि बादैबो जोंहा दङ बेकार जेंनाफोर दङ आरो जोंहा जोंनि ओनसोला मोनसे आबाद मावनानै जाग्रा मोनसे ओनसोल बे आबाद मावनानै जाग्रा ओनसोलखौ जोङो आबादनि गेजेरजों माबायदि जोङो खामानि बा माबायदि डेभेलप खामानि बा माबायदि जोङो डेभेलप लांनो हायो बेखौ जोङो हाबाफारि रनसायदों बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ एग्रिकालचार सेक्टराव जोङो माबायदि डेभेलप खालामनो हायो बिनि मोनसे जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों दा बेखायनो जोङो दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोङो प्रजेक्ट लाबाय थादों हाबाफारि रनसायदों बेखायनो जोङो पलिसि एक नाम्बारा जाबाय पलिसि थिग खालामनांगोन पलिसि थिग जायोब्ला जेब्ला हाबाफारिफोरखौ जों थिग रनसायगोन अब्ला गासैबो लासै लासै जालांबाय थागोन आंहा मोनसे बिसास दङ बेखायनो जोङो रौता ओनसोलखौ बा रौता समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि मावलांगोन आरो बेखौ जोङो हागोन होननानै बिसास दङ आंहा